गोबां बेसाद माने नै मेसिनफोर खेवलाबायनानै दोननाय फोसाबबाय थानाय फांखा फुंखा नै बेफोरबायदिखौहाय बेफोरावबो जोंनि बर' मानसिफोर गैया बारेन्दाफ्रावनो नै बेफोरखौ जोङो नुनो मोनबाय नै खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ आङो जागायनायनि सिगां नोंथांमोननो माखासे खोथाखौ फोरमायग्रोनि बेनो जादों आजिखालिनि दिनाव जोंनि ओनसोलफोराव साख्रि बाख्रिनि जोबोद अभाब साख्रि बाख्रि मोननोनो थाङा बेनिफ्राय आरो बे लेखा फरा बारा रोङि सुबुंफोर बांद्राय गोथौ एबा गोजौ डिग्रि लायै सुबुंफोरनि थाखायथ' गोबां आन्दायनो गोनां जायो स्पेसियेलि जोंनि नैबे BTR हालामाव दा बेनिखायनो जोङो मा खालामनांगोन जायफोरा आनएमप्लयड मा मावनानै जागोन गोबाङा आन्दायनानै गोजान साउथ इण्डियाफोराव बेंगलर दिल्ली मुम्बाइ केरेलाफोराव थांनानै खामानि मावहैनानै जाहैयो गावनि न'खरखौ गालांनानै दा न'खरखौ गालांना थांनायखाय सोरनिबा बिसिफ्रा गोदाव सोराव माने गुबुनजों लाभ अफेयार्स लानाय बायदि बेफोरबायदि जालायलांसै नाथाय जोङो माबायदि सुबिदा लानानै जोङो जायगायावनो खामानि मावनानै जानो हानायनि राहा दं बेखौ आं नोंथांमोननो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों प्रुफ खालामनानै खिन्थानो थांगासिनो दं बेनि थाखाय आं थांनांगोन माखासे जायगाफोर जोंनि ओनसोलनिनो आं बेयाव नोंथांमोनखौ लानानै थांगासिनो दं प्रुफ होगासिनो दं जाय बिथांमोना लकेलावनो मोनसे फिलिप इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइज होननायनिफ्राय माखासे स्किल ट्रेनिंस वायरिंनि होन इलेक्ट्रनिक्स होन इलेक्ट्रिकेल्स होन नै बेफोरबायदि बायदि बेखौ आं डिटेल्स होनो थांगासिनो दं एसे नै बेफोरबायदि ट्रेनिं लानानै जायगायावनो गावनि न'आव थानानैनो न'नि ओंखाम जानानै खामानि मावनानै जागासिनो दं दा बिथांमोनखौ आं लोगो हमहोनो थांगासिनो दं नोंथांमोना आंजों नैबे भिडिअआव थांफाबाय थायोब्ला नुलांजोबगोन लेट्स गो माने लोगोफोर नैबे बोरमाफोरखौ नायनाङा माने आङो नोंथांमोनखौ लानानै थांगासिनो दं माखासे दखानफोर एबा सोरनिबा न'आव जाय बिथांमोना माने कारेन्टनि खामानिफोर बा माखासे बायदि फोसाबनाय मेकानिकेल खामानिफोरखौ मावनानै थांनानै दङ एबा सोलिगासिनो दं बिथांमोनखौ आङो दिन्थिनो थांगासिनो दा बेनि थाखाय नोंथांमोनाबो जुदि इन्ट्रेस्टेडब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबायल' थादो बेनिफ्राय दिनैबो सान्दुङा एसे बारा लोगोफोर बेनिखायनो फार्स्ट आङो जागायनायसै जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्ट आनन्द बिटिनि VCDCनि सिङाव थानाय मोनसे बाजार साब बाजार होननानै बुंदों बे साब बाजारावनो सासे फंबाय बिग्रान्थ बसुमतारी होननायनि मोनसे दखानाथ' नैबेनो नै पेट्रलबो लाफादों फंबाया बेनिफ्राय जोङो थावैया माबा फोसाबहोफैबावदोंसोदां नै मा फोसाबहोफैदों थावैनो बेटारि खामखोना माखो बे बाल्ब आच्छा बेटारि बाल्ब बियो बेटारिनि टेस्टिं खालामफैदों टेस्टिं आच्छा बे माथो जायाखिसै नामा सिगांथ' बिदि दखान गैयियाव दस्रायावसो लांनाङोमोन थावै जोङो माने बे दै फिसा होनानै बेयाव नायनो हासै दा जायगायावनो फोसाबनो हाबाय मोजां जाबाय आरो दा बेबायदिनो माने पाब्लिकफोरनि थाखायबो माने बेबायदि मोनसे हेफाजाबखौ मोनो सार्भिस मोनो गोजानाव थांनांगौ गैया स' नैबे जाहैबाय जोंनि साब बाजार जेरावहाय जों बाजार जायो मैगं थाइगं थाव साबोन ना बेदरखौ जों बेयावनो बायनानै जायो बे आंनि बाजार साब बाजार होनना बुङो बेखौ जोंनि बिटिनिनि बेनिफ्राय बेयावनो दङ जोङो नैबे फंबायनि दखान बेनि नामानो जाहैबाय आइ स्ट'र आरो दखाननि नामा बेनिफ्राय डिल्स इन अल काइन्डस अफ इलेक्ट्रिकेल्स एन्ड रिपेयार्स इलेक्ट्रिकेलनि बुस्थुफोर बेसादफोरबो मोननो हायो आरो फोसाबनाय खामानि आरो नैबेबायदि माथो फोसाबहोदों सलार सलार बेनो नोङा 150 वाट सलार नै माने हाब नोङोथ' बेयाव फोसाबग्रा गैयाला बानानै लांनाङासैमोन गोजानाव दङमोन खेबसे गंसेखौ फोसाबहैखाबाय दा खाथियाव दं हिसाबैहाय आं बेयावहाय लाबोबाय बरिया दा माबायदि सोलियो जेन'बा जोंनियाथ' एरिया फिसा अब्लाबो मोजाङानो बेनिफ्राय नों बेसेबांसिम फरायदोंमोन एक्सुवेलि आं फरायनायाथ' आं ग्रेजुवेसन खालामदोंमोन बिनि उनावहाय आरोबाव गोजौआव थांनायनि आङो सानासै माने एसे न'खरनि प्रब्लेम आरो माखासे फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आङो गोजौआव दावगालाङासै बिनि उनावहाय आङो बोसोरसे बायदि गेप थानायनि उनावहाय जेलानाखि जोंना ओरैहाय बेंटलावहाय जेला जोंनि सार फिलिप मुसाहारि बिथाङा बेबायदिनो इलेक्ट्रिकेलनि बुस्थुफोरखौ जेन'बा रिपेयारिं एबा कइल वाइन्डिं बिनि थाखाय जेलानाखि बेफोरखौ फोरोङो होननानै आं खबर मोनो अब्लानाखि आं खबर लानायसै बिनि उनावनो आङो थांनाय जानुवारि मासनिफ्राय लानानै मास मोनथाम आङो कर्स लानायसै बिनि उनावहाय मास मोनथामनि मा कर्स लादोंमोन नोङो मास मोनथामाव ओरैनो जेन'बा आङो वायरिं कइल वाइन्डिं बे
मेन आरो बेनिफ्राय दा सासे मानसिया नै बेबायदि ट्रेनिं लानानै लकेलावनो बेबायदि सोलिनो हानाय केपासिटि जायोना जाया नोंनि बादिला बेबायदि केपासिटियाथ' अनेक मोजां माने गावनि आथिङाव गसंथानो एसेब्लाबो गावनि इयुनखौहाय दाथ' जेरावबो इलेक्ट्रिकेल कारेन्टनि बुस्थुआ जेरावबो सोलियो औ दामब्ला हाबबाय नैबे जाहैबाय आइ स्टरनो दा नैबेयाव हेब्रे नाब्रे माखासे एरलु एरलानि खामानिफोर बेखिनियावनो मावो नैबे फिसा मोनसे दखानावनो अब्लाबो सोलिनानै दङ माने आरो सेंग्रा मानसि हिनजाव लायाखै माने जानो हागौ बेनि इनकामा माने जथेस्थ' इनकामाखौ बेनिफ्राय सानफ्रामबो हाजिराफोर बायदिखौ थिखांना लानो हायो दा हायोना औ बेबायदिनो आं बुंनाय बायदि गोजान जायगाफ्राव थाङालासिनो बेफोरबायदि सुबिदा मोनसे माने इनकामनि सर्स एबा राहाखौहाय गावनि स्किलखौ सोलोंनानै लानानै बेबायदि खामानि मावनानै गसंथानो हायो बेनिफ्राय नैबे जोंनि साब बाजार होनाय दखानावबो माने मोननै दङसै दा मोनसे आं बिग्रान्थ'नि फंबायनिखौ दिन्थिबाय आरो मोनसे दंबावोमोन बेनिया दिनै बन्द जायखिया जोंनि जायगायावहाय बे फिलिप इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइजनिफ्राय ट्रेनिं लानानै सानै सुबुङा दा दखान होनानै जागासिनो दङ अब्ला आवगायदिनि दाबसेबाव जायगायानो जाहैबाय आमथिखा खैला मैलायाव थांग्रोबावनि बेनिफ्राय फैबावगोन आरोबाव दाबसे जायगा दानिया आं मोनफैबाय लोगोफोर आमटेका बाजारावबो बेवहाय सासे गोबाव समनिफ्रायनो ट्रेनिं लाखांनानै मोनसे इलेक्ट्रनिक रिपेयारिं दखान होनानै दङ दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो लानानै थांनि दा नैबे जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका बाजारखौ नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ दा बेयाव आं फैलायबाय गोबावानो जाबाय जानांगौ दा गोबां बेनि दखानखौ नायोब्लाथ' गोबां बेसाद माने नै मेचिनफोर खेवलाबायनानै दोननाय फोसाबबाय थानाय फांखा नै बेफोरबायदिखौहाय जोङो नुनो मोनो दा फंबाया बेनो पारमेश्वर बसुमतारी खय बोसोर जाखो नोंनिया बे दखाना मथा मथि 19 निफ्राय नांलाय आं 2019 निफ्राय आच्छा ओमफ्राय ट्रेनिङाखौ महाय लायामोन ट्रेनिङाथ' एक्सुवेलि होजोंहायनो डन बस्क'नि मोनसे ट्रेनिंबो मोनसे होदोंमोन मेसिनारिनिफ्राय आच्छा ट्रेनारा सोरमोन ट्रेनारा एक्सुवेलि सार फिलिपमानमोन ओमफ्राय बियो मेसिनारिनि आन्दारावनो होदोंमोन आच्छा फ्रि ट्रेनिंमोन नामा फ्रि ट्रेनिंमोन आरो ओमफ्राय दाथ' इयो मा होनो बेक्तिगत हिसाबैसो ट्रेनिं होगासिनो दङ बेबायदि आरो मा कर्स लानायमोन नोंलाय कर्सआथ' ओरैनो एक्सुवेलि गुबुन जेबो गैयानोमोन बेनो इलेक्ट्रिकेलानोमोन ओमफ्राय रिफायरिंनिल'मोन माखासे ओरैनो वायरिंनि माखासे बेसिकेलि इदि रिफायरिंखौ बांद्राय मोनाखैमोन आरो बे समावहाय ओमफ्राय दा लासै माखासे आं एसे आइडियाफोरजों आरो रोंसिनलांबाय खेवनायजों मानायजों मावनानैसो रोंसिनलांखायो नालाय बेनो दा गोबाव एक्सपिरियेन्स जाबाय बोसोरथाम बोसोरब्रैनि एक्सपिरियेन्स जाबाय बेनिफ्राय दा मोजाङै सेटआप खालामनानै लाबाय गोबां कास्टमारफोर फैयो जानांगौ दखानाव बिनि महरखौ नायलानो हमनो हायो दखाना 2019 ओमफ्राय ट्रेनिं जोबनाय लोगो मावदों ना आं गैयालाबो गेप थानाय जादों बेनिफ्राय दा माबायदि सोलियो सोलिनायाथ' मोजाङानो ओमफ्राय ओरैनो सिजन लानानै एसे बारासिन जायो बे गरम सिजनाव एसे फेननि बांसिन खामानि जायो ओमफ्राय ओरैनो विन्टार सिजनाव एसे दै मटरनि बांसिन जायो आरो जोंनाव एसे दै मटरा एसे बांसिन सोलियो माने दैखरा बिराद गोथौ नालाय मेसिनफ्रा एसे थाबनो नस्थ' जानायनि चान्स थायो गोदानब्लाबो बोथोर लायै बोथोर ओरैनो मा फोसाबनो मोनो नोंलाय मेनलि ओरैनो जोंनियावहाय दा बांसिनै दै मटर सिजन लानानै ओमफ्राय नैबे फेन फैबाय ओमफ्राय नै दा ओरैनो माखासे इलेक्ट्रिकेल बुस्थुबो हाबफायो एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला नैबे इलेक्ट्रिक केटल बेफोरखौ बानायनाय जायो ओमफ्राय माखासे ओरैनो इलेक्ट्रनिक फैनाय जायो नै दामग्राफोर लाबोयो बेफोरखौ टाइम मोनला एसे एनै माने आइडियाजों एसे बानायलांनाय जायो आरो कानेक्सन माबा माबिफोरखौ नस्थ' जानायफोरखौ बेनिफ्राय नों बाहेरायाव फोसाबहैनांगौ माबा वायरिं थायरिंनिखौ लायदेरनो ना लादेरना वायरिंनिथ' बुस्थुफोर आं लाया सासे इयाव लोगो दङ बेनिफ्राय आं वायरिंनि माखासे पार्टस लानानै वायरिं मालाबा समावहाय लोगोजोंबो मावफानाय जायो आरो आच्छा खिन्थु हायो नों वायरिंखौबो हायो वायरिं अनेक बानायबाय ओमफ्राय मोनसेल' खोथा बेनो दा मोनसे न'खरा नैबेबायदि होनानै सोलिनो हानाय जायोना जाया हायो आंनि हिसाबाव ओमफ्राय माने बुस्थुआ माने कास्टमारखौ माने मा होननांगौ जाखो एनिथिं अफार विथ केयार होननाय माने बिसोरनो अफार होनो हानांगौ ओमफ्राय जेनेबा आंनाव खोथा आंनाव बिराद बेकवर्ड जायगानि होमब्लाबो मानसिफ्रा आंनाव कास्टमारफ्रा फैयो माखासे फिस लानाय एसे एनैफोरखौ एसे खमावहाय एसे लानांगौ खम समजों मिथिजानाय हिसाबैहाय बयबो फैयोसै आरो दा लिंसै दा नैबेबो जाहैबाय पारमेश्वर बसुमतारीयाबो जाहैबाय जोंनि आदा फिलिपनिनो स्टुडेन्ट नैबेबायदि बिथाङाबो माने स्किल मोनसे बानायनानै लाबाय जे फोसाबनो हानाय मानाय ट्रेनिंनि उनाव दा उनावबो नायनो हागोन नै गासैबो बेफोरनो बुंफबजोबनाय बेनो
बेलाय नै सेस अस्त्र पस्त्र गासै फोसाबनाय दा बियो जालायबाय जोंनि आमथेखानि दा नोंथांमोननो आं जेरै होनदों प्रुफ होलांगासिनो दं दा बेबायदिनो नैबेबो सासे प्रुफ परमेश्वर बसुमतारिया दानिया आं ओंखारलायबाय लोगोफोर मोनसेबाव जायगा बेनो जादों खैला मैला बेबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो निसिमा हालामनि सिङावनि मोनसे जायगा अब्ला थांबावनि लोगो हमबावनि जोङो सासेबाव सुबुं अके दा आङो मोनफैबाय जाहैबाय खैला मैला बाजार जाय बाजारा दिनैहाय बाजार दिन मानो होनोब्ला दिनै मंगलबार नालाय दा मंगलबाराव बियो बाजार दिन दा बाजार जागासिनो दङ नै बेनिफ्राय आङो बे बाजाराव हाबनांगौ गैया मानो होनोब्ला बै जाय सुबुंखौ आं लोगो हमगोन बे बिथाङा गावनि न'आवनो सार्भिसिं एबा रिपेयारिं खामानिखौ मावबाय थायो बेनिखायनो आङो सिदायै थांगासिनो दं बिसिनि न'आवहाय बिरल नार्जारि दानिया लोगोफोर आङो मोनफैबाय खैला मैलानि मोनसे जायगायाव आदा फिलिपनिफ्रायनो गोबाव समनिफ्राय ट्रेनिं लाखांनानै नैबे खैला मैला ओनसोलावहाय सार्भिस होबाय थादों इलेक्ट्रिकेलनि सार्भिसिं वायरिं होन बायदि बायदि बेखौहाय नोंथांमोना मिथिलांगोन आं दा बिसिनि न'आव दंफैसै बिरल नार्जारि फंबायनि न'खराव सफैबाय आङो माने मेकानिक मानसिनि न' नालाय दा बारेन्दाफ्रावनो नै बेफोरखौ जोङो नुनो मोनबाय नै बेया मा मेसिन बेबा माबा प्रेसार प्रेसार खालामग्रा ए सोग्रा आच्छा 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 बियारिं बायदिसिना सोग्रा माबा मेसिन नै बियो ओमफ्राय बेफ्राव नै वाटार पाम्प मेसिनफोरखौथ' जोङो नुबाय नै ओमफ्राय बेनि गाखोग्रा जांख्ला नै ओमफ्राय आसल बेनि बायदिसिना माग्रा नै बे जाहैबाय नै बेनि रुम मावग्रा रुम आरो नैबो नायदो नै बेलाय बायदि बायदि टिभि मा नै ओरै नायदो नै बे मा मेसिन मैलाय वेल्डिं मेसिन इयो वेल्डिं मेसिन गाज्रि ए ओमफ्राय बे कइल फानग्रा दा फंबाया फरायनायाव इसेबां इन्टारेस्टेड गैयामोन माने आंबो स्कुलाव लोगो मोनखादों मिथिगौ जोंनि एसे जुनियरमोन डन बस्क' स्कुल बेंटलाव बेनिफ्राय बै समावनो बे मानसिया सिरि थानानै एख्रु एख्रायाव इन्टारेस्टखौहाय जों एसे मोनदांबोखादोंमोन आरो दा थिग बेबायदिनो दा फंबाया एख्रु एख्रानि खामानिनिनो प्रफेसनेल जानानै थाबाय दा कारेन्टनि होन मा होन एख्रु एख्रा नोंथांमोना नुबाय बेनिफ्राय नों मालानिफ्राय जागाया माने ट्रेनिंखौ माला लायामोन जेन'बा बिदिनो 22-23 बैसो जाबायमोन दां आच्छा 22-23 बोसोर बैसो समावहाय लादों आरो ओमफ्राय नों ट्रेनिंखौ बबेनिफ्राय लायामोन बेंटलाव सोरमोनलाय फोरोंगिरिया नोंसिना फिलिप आदा फिलिपनो फोरोंगिरिमोन बेनिफ्राय नों मामोन कर्सआ नोङो लानाया सोलोंनाया जेन'बा बिदिनो वायरिं कइल वेल्डिं प्लाम्बार बायदिसिना आच्छा होमब्ला नों प्लाम्बारनिखौबो मावनो हायो दा वायरिंखौ हायो ओमफ्राय फोसाबनाय बायदिसिनाखौ हायो फ्रिज बायदिसिना एसि मेसिन फ्रिज बेफोरखौबो हाजोबो ना दा खैला मैलानिथ' गोबाङानो मिथिखासिगौ बे मुंदांखाबो जाबाय गोबावबो जाबाय बिदि 6-7 बोसोरसो जाबाय मावैहाय दा नैबेफ्राव नायलानो नोंथांमोना नुगोन बुजिनो हागोन बेनिफ्राय दा हाबाथ' खालामथ'वाखै बेनिफ्राय इनकामा माबायदि जायो दा सोलिनो हायो ना मालाबा जायो मालाबा जाया आच्छा ओरैनो जायोब्ला हायेस्ट नों सानसेयाव बेसेबांसिम खामायनो हाखो खामानिखौ नायनानैसो जेन'बा हमना ला मालाबा 3-4 हाजारसिमबो थाङो नामा बिदिबो जायोना वायरिंफ्रा बेनिफ्राय दाथ' मानसिफ्रा लिंहरनो वायरिंनि थाखाय ओमफ्राय मा लिंहरबावो फोसाबनो मानो न'आवबो गैयामोन दासो मोनसे जायगानिफ्राय फैदों मा मावहैयामोन नोंसोरो मटर माहायदोंमोन फिटिं दैनि मटर बेबायदि आरो नैबे जाहैबाय जोंहा फंबाय बिरल नार्जारि आरो बेहाबो गोबां एक्सपिरियेन्स दं नै नायदो बेफोरो कइल फानग्रा माबा माबि हाबि जाबि आरो नोंथांमोना खोनाबाय माने इनकामा दङ जायो दा गोजानाव थांनांगौ जायाखै बिथाङा दा न'आवनो थानानै 7 बोसोरनिफ्रायनो बेबायदिनो मावनानै जागासिनो दं आरो बेनिफ्राय आरोबाव सासे जोंहा फंबाय दंबावो एन्जेल माने बे आंनिनो स्टुडेन्टमोन खैला मैलायावहाय ओमफ्राय बेनोबो इन्ट्रेस्टआ बेनोखामोन एदलु एदलायाव इन्टारेस्टमोन बेनिफ्राय दा एदलु एदलायाव इन्टारेस्टखायनो बे एन्जेलाबो मोनसे कर्स लादों मा कर्स मोनलाय नोङो ITI आव मा लादों इलेक्ट्रिकेल बङाइगावनि ITI आव लादोंमोन आरो माबोरै इलेक्ट्रिकेल रिपेयारिं बेनिफ्राय दा बिसोर सानैजों बिरलजों एन्जेलजों लोगो नांनानै दा मावगासिनो दं आरो खैला मैला एरियानि बा एसे गोजाननि जायफोरनो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन बिसोरखौ लेंहरनो हागोन आरो गाज्रि जानाय बेसादफोरखौ फोसाबनो होफैनो हागोन आरो दा बेबायदिनो माने नों माबायदि मोनदों दा मावनानै हाजिरा फैयोना फैया हाजिरा फैदों इन्ट्रेस्ट फैदों आं सोलोंखांनानै सिगां बिदिनो बङाइगाव बे दलाइगावनि ग्रिन टेक बिल्डरनि आन्दारावनो आं एसे गोबाव मावनाय जादों आरो आच्छा दाबो लिंहरबाय थायो दाख्लैबो आङो 10 दिन मावना फैखांबाय दाबो लिंहरफिनगासिनो बिल्डिंआ बेंटल गेटआव हाबा मावनांगौ आरो आच्छा हाबा खालामबाय नामा नोंलाय खालामाखै
हाबा खालामबाय होनबा थारमाने हाबा खालामनानै सिख्लाफ्रा डिस्टार्बेन्स खालामबाय बेखायनो हाबा खालामबाय होनना लानांगौ नंगौ डिस्टार्बेन्स जाया मेन खोथाया बेनो माने टेकनिकेल स्किल्सफोरखौ जुदि जोङो बानायनानै लायोब्ला जोंहा मोजां इनकाम एबा थांना थानायनि राहाया जोंनाव फैयो गुबुन गोजान जायगाफोराव थांनानै मावहैनांगौनि गोनांथि फैया आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलावबो सुबुंफोरनि थाखाय हेफाजाब एबा सार्भिस होनाय जायो जेखौ आं दहायबो बुंदों दानिया आं ओंखारबावबाय मोनसेबाव जायगा बेनो जादों मालिबिथा एरियानि बागमारा होननाय बाजाराव दानिया आङो मोनफैलायबाय मालिबिथा एरियानिनो मोनसे बाजार जायखौ बुङो बागमारा बे बागमारा बाजारावबो बेबायदिनो आदा फिलिपजों ट्रेनिं लानानै कर्स फोजोबनानै दा मोजाङै नैबेयावहाय सोलिगासिनो दं नैबे साखाथियावनो नै बे जोंनि बागमारा बाजार बियो चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिथानि बागमारा बाजार बेनिफ्राय बेयाव नुगोन बे फंबायनि दखाना जाहैबाय एमएस इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइज नै पिअ मालिबिथा डिस्ट्रिक्ट चिरां दा बेवहाय वायरिं एन्ड रिपेयारिं प्लाम्बार फिटिं कयल वाइन्डिं नै बेफोरबायदि बायदि बायदि मावनाय जायो आरो दा दखाना बेनो नै बेनिबो दङ नै वाटार पाम्प मेसिनाथ' फ्राय जों नुनो मोनो गाज्रि जानायखौ फोसाबनाय बेबायदिनो बेनावबो दङ बेनिफ्राय फांखाफोर नै बेनिफ्राय नैबेनो जाबाय नै फंबाय सोगोमसाद मुसाहारि आरो नैबे फंबाया दा बिनिनो नैबेयो दखान दा बेवहाय बिनि सार्भिसिं बा रिपेयारिंखौबो बेयावनो मावो जाहैबाय बेनिफ्राय बाहेरायावहाय कन्टेक्ट मोनोला बाहेरायावहाय वायरिं थायरिंनि खामानिखौ मावहैयो बेबायदि ना खरसाखौहाय माब्ला लायामोन नोंलाय लास्ट इयार सेप्टेम्बर माखौ लादोंमोन नोंलाय खरसालाय वायरिं प्लाम्बार औ ओमफ्राय कयल वाइन्डिं दङ कयल वाइन्डिं आচ্ছা बेनिफ्राय माबायदि मार्केटना माबायदि नोंसिनिया बेवहाय मालिबिथा एरियायाव मार्केटआथ' दाथ' सोलियो आरो ना सोलियो दखानफोरल'सो दं रिपेयारिं गैया औ बेनिखायनो आरो बुस्थुफोर फानो कारेन्टनि इलेक्ट्रनिक बुस्थुफोर खिन्थु फोसाबग्रा गैया नैबे मालिबिथा एरियायाव जोंथ' सिगां एकदम खोलहा लांनांगौ आरो ना मटर सटर बन्द माबा गाज्रि जायोला ओमफ्राय जोंनि एरियाथ' सामारसिबल सोलिजोबो आरो ना माने गोजौ जायगा हिसाबै दैयाथ' 150 फुट 200 फुटनासो नालाय सामारसिबल सोलियो आरो जों ओरै दादगारि मालिबिथा माबा सिङाव सहैग्राया ओमफ्राय बेखौ दा फोसाबनायनि सुबिदाबो लाबोबाय आं माने जोंनिथ' बङाइगाव बासुगाव लांनांगौमोन ना सिगां दा आंनाव फोसाबनो हागोन आरो आচ্ছা सामारसिबल मेसिन सोनायबा गाज्रि दङब्ला एरियायाव लाबोनो हागोन नैबे फंबायनावहाय माबायदि मोनसे न'खर सोलिनो हानाय जायोना जाया बे खामानिजों बेजोंनो खुनुरुखुम थांनानै दङ आচ্ছা बेजोंनो सोलिना दंना ओरै दादगारिफोरनिबो लाबोनो हागोन आरो ना हायो सामारसिबल फोसाबग्राया बिसिनि एरियायावबो सामारसिबल सोलिजोबो सोलियो खिन्थु गैया फोसाबग्रा बिसिनिबो बङाइगाव बासुगावसो लांनाङो दाथ' ओरै दै दलां जासिगोन नै गाज्रिब्ला इमारजेन्सि लाबोनो हागोन आरो हागोन नैबे सामारसिबल होननाय जेनाखि बुस्थु बे बरिं दंखल गोथौआव जि सिङाव सोहरनाय मोनसे मेसिन दै बोखोग्रा बेखौहाय जुदि फोसाबनांगौ दङब्ला एरियानि खाथिनिब्लाबो गोजाननिब्लाबो लाबोनो हागोन नैबे फंबायनावहाय बे सामारसिबल फोसाबनो हानायनि केपासिटिया नैबेयाव दङसै बेनो जादों मालिबिथानि बागमारा बाजारावहाय आरो बिनिफ्राय बेवहाय फिलिप इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइजआवहाय ट्रेनिंफ्रावहाय माबायदि सुबिदा जेन'बा मोजाङै बुजिनानै सोलोंनो हायोना माबायदि फोरोंनायाथ' जोंनि बर' मानसियानो जाखाबाय आरो ना फोरोंनायखौ जों बर'यैनो बुजिनायनिखाय साबसिन बुजिनो हागोन ओमफ्राय ट्रेनिंजों लोगोसे बियो प्रेक्टिकेलाव डाइरेक्ट लांफाखायो आरो ना आচ্ছা नों गुबुन बेफोरबायदि आइटिआइफ्राव थाङोब्ला जों बेफोराव थिउरिल' मोनहैयो आरो ना बांसिन ओमफ्राय बांद्राय साक्सेस जाबोनो हाया आरो गावबो एसे दिमाग लागायदेरनांगौ बेफोरबायदि स्टाइलाव थाङो आरो जोंनिया बर' लाइमोनफ्रा गोदाव सोराव आरो ना बेंगलर माबा थांलाबायो ओमफ्राय हजों मावना फैनायल' जायो जेबो रोंबा आरो ना बेयाव मावना जाफैनो हानायनि जाया थांस्लायस्लाय बेफोराव माबा मोनसे ट्रेनिं लाहैनानै गावनि जायगायाव नायनानै बबेया सुबिदा बेफोरखौ नायना लानो हायो आरो बेफोरनि अनगायैबो ना गोबां बेफोरबायदि मबाइल रिपेयारिं बेफोरावबो जोंनि बर' मानसिफोर गैया जोंनि चिरां एरियायावहाय गैया नै दा बेबायदिनो माखासे टेकनिकेल स्किल्स जायखौ बुंदों गावनि आखाइजों मावनो हानाय मावनानै जानो हानाय माखासे कर्सफोरखौहाय लानांगौ आरो मोनसे सुबिदा बेनो एमएस फिलिप इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइजनिया जे बर' रावनिनो ओमफ्राय बेजों लोगोसे गावहाबो बिराद गोबावनि मावनायनि एक्सपिरियेन्स दङ बे फोरोंगिरिया एबा ट्रेनारा बेखौहाय नैबे बिथांमोन जायफोरा स्टुडेन्टमोन बे सारनि बिथांमोना मिथिगौ दानिया बेफोरनो गासैबो प्रुफ जे एमएस फिलिप इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइजनिफ्राय सोलोंनानै फैनाय जाय बिथांमोना दा गावनि आथिङाव गसंनानै एबा जिउ खांगासिनो दङ दा बेबायदिनो नोंथांमोनाबो जुदि गोसो दङब्ला एबा इन्ट्रेस्टेड सुबुंफोर एबा नोंथांमोननि न'खरनि सोरबा सुबुंफोरखौ नोंथांमोना कर्सखौ लाहोनो गोसोब्ला
दा नैबे समावनो एडमिशना जागासिनो दङ आरो मा मा कर्सफोरखौ लानो हागोन माब्ला लानो हागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोना स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बारावबो लानो हागोन आरो बेजों लोगोसे बे ट्रेनार बिथां आदा फिलिपआ नोंथांमोननो आरोबाव फोरमायनानै होगोन मा मा आयदाफोराव नोंथांमोना कर्सखौ लानो हागोन दा नोंथांमोना नायलांबावनो हागोन। बेनिफ्राय गोजोनथाव खौराङा बेनो लोगोफोर बे समाव दा MS इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइज बेंटल एबा चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटलाव दा एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बेनिखायनो जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड नैबे स्क्रिनाव नुनाय मबाइल नाम्बाराव नोंथांमोना जगाजग लानो हागोन एबा डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना एडमिशनखौ लाहैनो हागोन। लोगोफोर नोंथांमोन बयखौबो सोमदोन बरगयारि इउटुब नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय। आङो सोमदोन बरगयारिनि नैथि खेब इउटुब चेनेलाव फैनायनि गुबै थांखिखौ आं नोंथांमोननो फोरमायथिनो नागिरदों। सोलोंनायनि आयदाया जादों बेहाय वायरिं खालामनाय आरो न' गोबाय एबा वायरिं खालामखांनायनि उनाव गाज्रि जानायफोरखौ रिपेयार खालामनाय फाहामनाय मोजां खालामफिननाय गाज्रि जानायफोरखौ फोसाबनो बेबायदिनो फोरोंनाय जायो। आरो नैथियाव दङ कइल बाइन्डिं होननाय खारना जादों बेनो जोङो दा रावनिबो न'खराव वाटार पाम्प गैया होनना बुंनो हाया। गैयाबाबो गामि दरसेयाव 20टा न'खरनि गेजेरावनो 15टा वाटार पाम्पा दङ आरो जोंनि न'खरफ्राव बयनिबो 20टा न'खरावहाय बेबायदिनो फांखा गैया होनना बुंनो हाया। सोरनिबा न'खराव गैथाराब्लाबो गंसे फांखा दङ। दा बेफोर गाज्रि जायोब्ला बेफोरखौ फाहामनो थाखाय मोजां खालामनो थाखाय फाहामग्रा मानसि गोनांथि जायो। दा जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि गैयिखाय जोङो गुबुन हारिफोरनि मानसिफोरखौ लिंहरो बिसोरखौ फाहामहैयो। बिसोरो फिसाल' खामानियावनो गोबां रां डिमान्ड खालामना लाना थाङो। नाथाय जोंनि बर'नि गेजेरावनो बर'फ्रा रोंना जुदि मावोब्ला बिसोरो गावनि बर'नि रांखौ बर'आनो बाहायनानै सोलिनानै जानो हागोन। दा जोंनि बर'फ्रा गोबाङानो मिथिया नाथाय मिथिनांगौ आरो मिथिगोन लासैनो। आरो जोंनि बर'फ्रा ओरैनो गोदाव सोराव थालाबायनानै ओरैनो बेखार थायालासेनो बेफोरखौ सोलोंनानै मावना जानायानो जोंनि थाखाय बिराद गोनांथि। माने गावनिनो थांना थानायनि थाखाय गावनिनो आखाइ खरसनि थाखाय गावनिनो गाननाय जोमनायनि थाखाय खालामनो हायो। दा बेखायनो बेखौनो आङो नोंथांमोननो आंनि रोंगौथि जेसेबां दं बेखौ लानानै आं नोंथांमोनखौ फोरोंनो आरो नोंथांमोननो होनो थाखाय आं बे ट्रेनिंखौ खुलिनाय जादों। आरो आं रावखौबो नेवसिया। सोरबा एडमिसन लाफैयोब्ला आरो सोरबाया सोलोंनो गोसो दंब्ला बेखौ आं फोरोंनो आंनि थाखाय थाम थिम जानानै दङ। आरो आंनि ट्रेनिं सेन्टाराव खुला बयबो फैनानै सोलोंफैनो हागोन।